तामुलपुराव बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामग्रा देग्रा आगजुफोरनि सायाव खुंफुंनाय मावबादाया सोलिगासिनो। आथिखालाव रायजोनि सोलोंथायारि फसंथानफोराव गोलोम बोथोरनि बन्द सोलिगासिनो दं। गोलोम बोथोरनि बन्द समाव बायदि रोखोम मावबादाफोर खुंनाय जायो। बिदिनो तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 8 जुलाइनिफ्राय खुंफुंजादों बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनाय देनाया। बर' हारिनि लाइमोनफोरनि गेजेराव दोरोङारि बर' सुबुं मोसानाय आरो खेराइ मोसानायजों लोगोसे दामग्रा देग्रा आगजुफोरखौ फोरोंनाय थांखिजों 20 साननि मावबादाखौ तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादा खुंफुंदों। बे मावबादायाव दिनै 13 सानाव आगान होबाय। बे 13 सानाव मोसाखावरिफोरनि सोलोंनाय आरो दामग्रा देग्रा बिथांमोननि सोलोंथाइ लानाया गोबां आवगायगासिनो दं होनना फोरमायदों। बिदिनो बे मावबादानि गेजेरजों दोरोङारि मोसानाय दामनाय देनायाव लाइमोनफोरनि गेजेराव गोहोम खोख्लैनो हानायखौ मिजिंथिदों तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर' बिथाङा। सोलोंनो फैनानै जोबोद मोजां मोनदों। रोङिखौ सोलोंना लानो खाबु मोनदों। दा गोबां फरायसाफोरानो बेयाव सोलोंनो फैदों। दा ओमफ्राय आङो उन्दैनिफ्रायनो सिफुं सुनो जोबोद गोसो दंमोन। ओमफ्राय दा बेयाव सोलोंनो फैनानै आङो रोङिखौ रोंनो हादों। तामुलपुर जिल्ला हारिमु आफादाव फैनानै आं बेहाय जानाय वार्कशपआव आङो खेराइ मोसानाय सोलोंगासिनो दङ। बेवहाय आङो थावख्रि लुनाय, मोसाग्लांनाय, बागुरुम्बा आरो गोबां खेराइ मोसानाय सोलोंगासिनो दङ। गिबियाव आं खेराइ मोसायाखैमोन, बेहाय फैनासो आं रोंनो मोनदों। गिबियावनो आं रिपर्टार नोंथांनिसिम तामुलपुर जिल्ला बर' हारिमु आफादा थांनाय जुलाइ दाननि 8 अक्ट'निफ्राय जों जागायदो। 8 अक्ट'आव 20 सान लादों। जों दिनै 13 सान जाबाय नामा? 13 सान जाबाय। आरो जों बेखौ तामुलपुर जिल्ला हिसाबै जों मोनसे साननानै गोसोखांनानै बे एरियानि ओनसोलनि जिल्लानि जोंनि खाम सिफुं सेरजा दामनायनि जि उथिबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जों मोनसे सुबिदा होनो थाखाय जों बे दोरोङारि हारिमु मावबादा लानाय जादों। बेयाव दिनै माखासे जोंनि मोसाखावरि आरो दामजु दामग्रा जोहोलाव सेंग्रा जोफ्रा बाहागो लाफैदों आरो बे मोजाङैनो जाना सोलिबाय थादों। आं नुनायाव दिनैसिमहालागै गोदान गोदान सोलोंसा जोंनि खाम सिफुं सेरजा दामनायाव माने 100 नङाब्लाबो 50% आं आवगायनाय नुदों। गोदान गोदान गथ'फ्राबो रोंफैदों, रोंबाय। जों बेखौ नोजोर बोनानै जों तामुलपुर जिल्ला हारिमु आफादा निस्सय मोजाङै मोजां मावबादाखौ जों बारग'होनो सानदों आरो सोलोंसाफ्राबो गोजान गोजाननिफ्राय फैनानै सोलोंफैदों। दुखुनांथाव बाथ्रा बेनो जादों दैज्लां बोथोर, माब्लाबा बारहुंखा जायो, फैनो हाया, लामा दफायाव मटर गारिनि एसे जेंना जायो। बेयाव जोंनि सोलोंसा मोसाखावरिफोरा फैनायाव एसे असुबिदा जायोब्लाबो जोंनि दोरोङारि तामुलपुर जिल्ला हारिमु आफादनि मावबादाया दिनैसिमहालागै मोजाङै सोलिबाय थानायखौ आं नुदों। निस्सय जोंनि बे सोलोंनाय दामनाय देनाय मोसानाय निस्सय बिराद मोनसे साक्सेस जागोन होननानै आं आसा खालामदों। जोङो बे मावबादानि गेजेरजों जोङो सासे गोरों दुलाराय बर' हारिमु आफादनि मावबादा फोरोंगुरु मानिजाथाव धीरेन रामसियारिखौ जों लानानै फैदों
आरो बिथाङा जोंनि गेजेराव दंफायबाय थायो सानसेबो एबसेन्ट खालामाखै बिथाङा सानदों जाहाथे आरो मोजां फोरोंबावनो हागोन समा एसे आथुनि जादों थेवब्लाबो बिथाङा फोरोंगासिनो दङ निस्सय बिथांनि बारै जों माखासे नटिसनि फोरोंनायानो जा लिरनायानो जा गासारिनिफ्राय हमनानै बायदिसिना मोसानाय बागुरुम्बा दावस्रि देलाय नासिना सिखिरि सिख्ला खेराइ मोसानाय मोसाग्लांनाय सोलिबाय हादों बिथाङा जेसेबांखि हायो जोंनि बुंनाय लेखायै फोरोंगासिनो दङ आरो जोंनि सोलोंसाफोराबो नाजागासिनो दङ आं मा बुंबावनो दा बर्तमान जिहेथु गोदान सोलोंसाफोरा दा बिथांमोना बेसेबां साक्सेस जायो आरोथ' जुलाइ दाननि 20 तारिखआव लागै दिनै 13 दिनल'सो जादों आरो दंबावो जोङो 31 तारिखआव लागै जुलाइ दाननि 31 तारिखआव लागै जों फोजोबहैगोन निस्सय बे 31 तारिखआव लागै जोंनि मोसाखावरियानो जा दामजु सोलोंसायानो जा निस्सय माने 100 नङाब्लाबो 80% जागोन बायदिखौ आं नुहुरदों आं बेखिनिखौनो माइगोनां रायजो जांख्रामोन दिनैनि मावबादा दोरोङारि हारिमु मावबादा जितु तामुलपुर जिल्ला हारिमु आफादा थांनाय 8 अक्ट'निफ्राय जों जागायनानै दिनैसिमहालागै सोलिबाय हादों आरो सोलिबाय थागोन जोबजासेयाव लागै आं बेखिनियाव मोनसे मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनो लुगैदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै जुलाइ दाननि 31 तारिखै जोंनि जोबथा बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोना हारिमु गोसो गुदुं नोंथांमोना जोंनि जोबथा सानखालि जों मोजां मोजां आलासि लिंगोन जोंनि सानसुमैफोरखौ लिंगोन बेहाय नोंथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै नुजाथिफैनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय खावलायनाय लेखायै आरो खावलायबावनो लुगैदों नोंथांमोननिसिम जे जोंनि जिहेतु दिनै तामुलपुर जिल्लानि सिङावनो तामुलपुराव जोंनि 20 सान मावबादा सोलिबाय हादों बेहाय जुलाइ दाननि 31 तारिख नोंथांमोननि गावनि फिसाखौ गावनि गथ'खौ बे मावबादायाव बाहागो लानो थाखाय हगार हरनायनि थाखाय आं गोजोननाय नोंथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो नोंथांमोनाबो जोबखालि 31 जुलाइ माबार गोलैना बाहागो लाफानो थाखाय एबा नायफैनो थाखाय आं गार्जेनफोरखौ आंनि गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरनाय थाबाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि मोसामु फोरोंगिरि हिसाबै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा आंखौ हांख्रायनानै लाबोदों फोरोंनो थाखाय दा बेवहाय आङो फोरोंनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेनि जा सोलोंसा खाम दामनाय सिफुं सुनाय आरो मोसानाय बेफोरनि सोलोंसाफोरा जोबोद गोसो होनानै सोलोंदों जेरैहाय फोरोंनो नाजादों बेबायदि नाजानायखौ बिथांमोना गोरलैयैनो बुजिनो हादों बा आयत्त खालामना लानो हादों बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो बेवहाय आङो ओरैनो मोसानायनि अनगायैबो थिउरि क्लास होनाय जादों बेवहाय जाय थिउरि क्लासखौ मोननानै सोलोंसाफोरा बुजि मोनसिनदों जे मिउजिकेल साइन्सआ मा जिनिस बेवहाय मा साइन्स हाबना दं मा गोनोखो दं बिनि ताल मान लय बेफोरनि खोथाखौ सोलोंसाफोरा मोनथिदों आरो बेफोर खोथाखौ मोनथियो जायफोरा मिउजिक स्कुल बा मिउजिक कलेजफोराव फरायो नाथाय बेवहाय मिउजिक स्कुल आरो मिउजिक कलेजाव फरायाब्लाबो नैबे मावबादानि गेजेरजों माने थिउरि क्लासखौ मोननानै गथ'फोरा माने सोलोंसाफोरा जोंनि मिउजिकनि जा गुदि गादा खोथा बेखौ बुजिनो हादों आरो